Hai guys, ang da Guwahatiयाव dङ Rio Expo. Guys, nोंथांमोनहा दिनै बुकिंआव फैबाय. Guys, 22 November खालि जोबगोन guys. नोंथांमोना फैनो हागोन. Guys, नोंथांमोन दिनै आं मोननैसो भिउ देखायनो सानबाय. थौदो guys दानिया. ना होनो? औ guys, चलो guys. Oh guys, नोंथांमोननि थाखाय भिउ देखायगासिनो दं. नायलांबाय था guys. Please, लोगोसे subscribe खालाम, like खालाम, share आरो comment. औ लोगोफोर. दासिम आं देखायगासिनो भिउ. गोसो नामा? आरो आं बेखौनो बुङो please. सोरबाफोर नुसनदोंब्ला subscribe खालामना ला. आं बिदिनो गोबां गोदान भिडिअ होगोन guys. फै guys, नायलांबाय था. Petis, naik ला मा बुंदों नायना ला नै बुजिखागोन. थौदो बिदिब्ला हाबेनिसै नायलांदो नोंथांमोना एबारनि भिउखौ. गाइस, अके ना? रेडि? लेट्स गो. वाव, नाय जोबोर नाय. गाइस, नाय जोबोर. या, स्लो. Guys, बै फरेननि गार्ल्स guys, बै फरेननि.
गाइस नैबे फट' फ्रेम गाइस जा बिउटि नायनो हागोन नोंथांमोना नाय गाइस नैबे आसार दे गाइस आसार गाइस थौ गाइस नायलांबाय था आंनि खिथु साबसक्राइब खालाम लिंक खालाम शेयार खालाम गाइस दा बाव नै मेथाइ बियो गाइस मेथाइ थौ गाइस थौ हेफाजाब हो आंखौ गाइस प्लिज साबसक्राइब खालाम लाइक खालाम शेयार नैखौथ' मिथिखाबाय मा गाइस बिबार नाय गाइस नाय जा समायना बिबार नाय आउट कान्ट्रिनिबो फ्लावार फैदो बायदि मोनदों नाय गाइस नुफेरै गाइस दा गाइस नाय वाव गाइस नै गाइस नाय वाव गाइस नाय गाइस गाइस नाय गाइस वाव नैबेबो नै गाइस मजा गाइस वाव ओके ना गाइस बिउटि ना बेखायनो साबसक्राइब खालामला आंनि इउटुबखौ अके लिंक शेयार खालाम अके जावले बुंदों गाइस वाव नै गाइस वाव गाइस नै बरिया गाइस नैबे माथाय 1000 नो 2000 3000 बिदि दं फरेननि मानसिसो आं सोंदोंमोन हाउ मेनि प्राइस ओमफ्राय बे आंखौ टेस्टि खालामनो होबाय 1000 नाम मोनदों ओमफ्राय न' होनबाय आं सरि होनबाय आं जायासै गाइस नायलांबाय था गाइस नोंथाङा लानो हागोन फै आंनि खिथु गाइस नाय गाइस नाय वाव गाइस बरिया ना गाइस चलो गाइस नै गुदुं जि माने बियो कारपेट गाइस चलो गाइस नै नाय गाइस बरिया ना गाइस थौ गाइस थौ वाव गाइस नै गाइस शेयारखौ नाय जा मजा शेयार आयो वाव गाइस चलो गाइस चलो गाइस दाहाय जाथ'बाय गाइस आं फैबाय गाइस आं ओंखारबोबाय नेक्स्टआव आं हाबफिनगोन नाइटआव गाइस नाइटआवबा गोबां साबसिन नुयो लाइटनि थाखाय गाइस नोंथांमोन नाइटआव फैनो हागोन गाइस नोंथांमोन आं नेक्स्टआव देखायबावगोन गाइस नेनानै था बेखायनो साबसक्राइब खालामला लिंक शेयार खालाम कमेन्ट खालाम गाइस जागोनथ' गाइस अननानै प्लिज गाइस वाव नै सेंग्राफोरा फैनो हागोन गोबां सिख्ला नुयो बेयाव जास्ट आंनि दाउआ बुंबाय दे गाज्रि मोननाङा सिख्लाफोरा नै आं गेटआव फैबाय नैबे थेंक्स नैथिं आं एक्सिट खालामसै गाइस नोंथाङाथ' मिथिखाबाय नै गाइस बेनोमोन गुवाहाटियाव गाइस टाटा बाय बाय साबसक्राइब खालाम शेयार खालाम लिंक कमेन्ट टाटा गाइस बाय नै लिअ एक्सप' बालाजि मन्दिर खाथियाव आरो नियार हा गाइस थेंक इउ